ST প্লেঞ্চত ভৰ্তি কৰিছে 3টা মৰাণ মটক আৰু কোচ ৰাজবংশী যিটো মই আকৌ কৈ দিছোঁ কোচ ৰাজবংশী অফ দ্য undivided Goalpara district provided an NOC is issued by BTC in respect of the BTC part of the undivided Goalpara district. BTC অকমান গোৱালপাৰা জিলাৰ অকমান অঞ্চল BTCত পৰে অকমান সেই অঞ্চলটোৰ কাৰণে আকৌ NOC ল'ব লাগিব BTCৰ পৰা যদি দিয়ে তেতিয়াহ'লে সেই অঞ্চলটো সোমাব নহ'লে নোহোমাই खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर दिनैनि जों गिबिसिन थार खौराङावनो नैबे आदित्य खाख्लारि सारनिफ्राय जोङो खोनासंगोन नैथियावहाय मुनमुन ब्रह्मनि माखासे बुंनाय रावखौहाय ससे आङो दिन्थिनानै होबावनाय जागोन थामथियावहाय मुरुबि हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो जोङो सावरायगोन ब्रैथियावहाय देरहासार बसुमतारी MLA BPF पार्टीनि बिनि सायाव जों सावरायगोन जोबनायाव पानिराम ब्रह्म हाग्रा बिफाननि मन्त्रि बिनि सायाव जों सावरायगोन रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासं सिसिट'आनि आफादगिरि आदित्य खाख्लारि सारा STनि बेलायाव मा बुंदों অহাকাইলৈ আমি সমগ্ৰ অসমতে এই প্ৰতিবেদন দাহ কৰিম প্ৰত্যেক জিলা ডিষ্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰত ট্ৰাইবেল সংঘ আৰু সিচিটোৱাৰ মেম্বাৰ অৰ্গেনাইজেশ্যনে একত্ৰিত হৈ মন্ত্ৰী গোটৰ প্ৰতিবেদনটো দাহ কৰা হ'ব অহাকালি 11 বজাত আৰু আমি খুব শীঘ্ৰে মুখ্যমন্ত্ৰী লেভেলত এটা উচ্চ পৰ্যায়ৰ আলোচনা আমি বিচাৰিছোঁ য'ত চিফ ছেক্ৰেটাৰী থাকিব লাগিব আৰু মন্ত্ৰী গোটৰ সকলো সদস্য চেয়াৰমেন তাত থাকিব লাগিব আলোচনা যদি ফলপ্ৰসূ নহয় ইমিডিয়েটলি আমি ৰোড ব্লকেট আৰু ৰেলৱে ব্লকেটলৈকে আমি আগবাঢ়ি যাম কিন্তু এই প্ৰতিবেদনখন চূড়ান্ত নহয় অন্তৰ্বৰ্তীকালীন প্ৰতিবেদন বুলি উল্লেখ কৰা হৈছে অন্তৰ্বৰ্তীকালীন প্ৰতিবেদন হ'লেও এইটো ট্ৰাইবেলৰ পক্ষত নহয় ট্ৰাইবেলৰ এইটো বিপদ মাতি আনিছে আজি মানে 3 টায়াৰ ট্ৰাইবেল বনোৱা হৈছে আল্টিমেটলি তেওঁলোকক ট্ৰাইবেল হিচাপে ৰিকগনিশ্যন কৰা ফালে মানে চৰকাৰ আগবাঢ়িছে কাৰণ ভাৰতবৰ্ষৰ সংবিধানত ট্ৰাইবেলৰ মাজত কোনো পাৰ্থক্য নাই কোনো প্ৰভেদ নাথাকে ডিফাৰেঞ্চিয়েশ্যন কৰিব নোৱাৰে গতিকে অল ইণ্ডিয়া লেভেলৰ গোটেই জীৱন চাকৰি বাকৰি হওক কলেজৰ এডমিশ্যন ইউনিভাৰ্চিটি এডমিশ্যনৰ ক্ষেত্ৰত বৰ্তমানৰ জনজাতিসকলৰ ছাত্ৰ ছাত্ৰী অত্যন্ত খুবেই ধ্বংসপ্ৰাপ্ত হ'ব আৰু তেওঁলোক সাংঘাতিক ধৰণে বঞ্চিত হ'ব কিন্তু পূৰ্বৰৰ পৰাটো অসমত 2 টায়াৰ ট্ৰাইবেল টু ট্ৰাইবেল থাকিলেও তেওঁলোকৰ ছেডেল ট্ৰাইব হিলছ আৰু ছেডেল ট্ৰাইব প্লেন্সৰ ৰিজাৰ্ভেশ্যন কোটাটো বেলেগ আছিল কিন্তু অল ইণ্ডিয়া লেভেলত আমি ST হিচাপে আমাৰ মাজত কম্পিটটো হয় কিন্তু এতিয়া কম্পিটিশ্যন মাত্ৰ ৰাজস্থানৰ মিনা আৰু অসমৰ মেইন ষ্ট্ৰীম ছ'চাইটিৰ কমিউনিটিবিলাকৰ লগতহে সীমাবদ্ধ হ'ব কিন্তু কিছুদিন পূৰ্বে আপুনি মৰাণ মটক আৰু অবিভক্ত জিলাৰ যিটো গোৱালপাৰাৰ কোচ ৰাজবংশীসকলৰ ক্ষেত্ৰত কিছু শিথিলতা অনাৰ কথা আপুনি সংবাদমেল যোগে উল্লেখ কৰিছিল আনডিভাইডেড গোৱালপাৰা ডিষ্ট্ৰিক্টত আমি কৈছোঁ যে কমতাপুৰত যিমান ৰাজবংশী আছে তেওঁলোকক কৰি দিয়ক তাত আমাৰ আপত্তি নাই কিন্তু BTCৰ ক্ষতি হ'ব আৰু ৰাভা হাছং অট'নমাছ কাউন্সিল সাংঘাতিক ধৰণে ক্ষতিগ্ৰস্ত হ'ব যদি আনডিভাইডেড গোৱালপাৰা ডিষ্ট্ৰিক্টৰ কোচ ৰাজবংশীসকলক ছেডেল ট্ৰাইব ষ্টেটাছ দিয়া যায় ছেডেল ট্ৰাইব প্লেইন ষ্টেটাছ দিলে BTC ক্ষতিগ্ৰস্ত হ'ব আৰু ৰাভা হাছং অট'নমাছ কাউন্সিল ক্ষতিগ্ৰস্ত হ'ব গতিকে এইটো আমি বিৰোধ কৰিছোঁ बयबो मोनथिबाय रावबो मोनथियै गैला जाथायाबो थांनाय सुनिबार बेलासि समावहाय जानानै थांबाय जाहोना जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय माखासे उइड्र'नि बिसोरो नेनानै दङमोन फरायसा आफादफ्रा नाथाय बिथाङा जेबो फिननाय होयैनि खारनाव बे जाथाया जानानै थांबाय आनफर्चुनेटलि होननानै जोङो साननांगोन दा बर'जों बर' जोङो जुगुमलायनाय केस होलायनाय हमनो नागिरलायनाय बेखौहाय जोङो नागारनानैहाय जों गावनि जे मोननांगौनि मोनथाय बेनिफ्राय जों बन्चित जानो थांगासिनो दङ बेनिफ्राय बेखौसो जोङो नाजानांगोन जेरै आदित्य खाख्लारि सारा बुंबाय ST खौथ' होनानै दोनबायानो केबिनेटआवबो पास खालामनानै होबाय नाथाय आदित्य खाख्लारि सारमोन साननाय मथे नङा दा आनडिभाइडेड गवालपाराखौहाय बेबायदि खालामजानायखौ लुबैयाखैमोन रावबो सानाखैमोन दे बेबायदि खालामगोन होननानै नाथाय आसाम गभर्नमेन्टआ बर' हारिखौहाय नासयनो थाखाय बे खामानिखौ मावबाय ST भेलि माने ST भेलिया दैमा दैसाबो गोलैयो हाजो हालाबो गोलैयो नाथाय बेखौहाय हिल्सबो दोनाखै प्लेनबो दोनाखै जास्ट ST भेलि
आरो फारसेथिं आदित्य खाख्लारि सारा क्लियारलि फोरमायनानै होखाबाय दे नोंथांमोना बेखौ बुजिनानै लानाया मोजां एसटिआ मोनसेल' भारतनि संबिधानावहाय मोनसेल' बे एसटिपि एसटिएइच आबो स्टेटआव बानायनानै हरनायसो होननानै जोङो मिथिनो मोनदों दा बे मोनसेयानोब्ला जुदि अब्ला एसटिपि एसटिएइच एसटिभि बे मोनथामखौहाय बे मोनसे स्टेटनिफ्राय बे मोनसे एसटिआनोखा होननानै जोङो गनायनानै लानांगोन रायजोफोर अब्ला बै समाव एसटिआ खम जायोब्ला अब्ला बिसोरबो एसटिआनोखा दा बेखौहाय नुनानै आदित्य खाख्लारि सारा बारानिफ्राय बारा रड ब्लकिं ट्रेन ब्लकिं हाथाय बाजार बेफोरावहाय स्ल'गान होनायनि बाथ्राखौ सावरायदों रायजो राजा नोंथांमोनाबो सापर्ट खालाम मानोना जोंनि फिउचारनि खोथा दङ दा जोंखौ माब्रै नासयनो हागोन बेखौसो बिसोरो सेस्था खालामदों बिर दैमालुनि समावहाय जेब्ला राजा इरागदावनि समाव बै समावहाय जोंखौ नासयनाय डिमापुर माइबंनिफ्राय होखारनाय जोंखौहाय जायफ्रा होखारदों बिसोरनो दिनैबो एसटि बिदों जारिमिनखौ नाय नोंसोरो दा अब्ला जों बेनिफ्राय बन्सित जानाङै बायदि जों सोमावसारनांगोन साफ्रोमबो बिमा बिफा रायजो राजाफ्रा नैथियाव फैदो बिथां जोंहा हाग्रामा महिलारि दा हाग्रामा महिलारिनि सायावहाय रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिसारदों आरो फरायसा आफादनि मानसिफ्राबो दानि फरायफुनाय कलेजाव फरायनाय हाई स्कुलाव फरायनाय रायजो राजा साफ्रोमबो खुद्रिसारदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायावहाय मानोना बिथाङा एनअसि हरदों आरो फारसेथिं जोङो मिथिगौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे हाग्रामानि सायावनो आसा दङ जाहाथे नैथिबार सेकेन्ड टाइम एनअसि हरबावो दा एनअसिनि थाखाय नेनानै दङ बे एसटि भेलिया दा बेनिखायनो आं सानो जाहाथे नैथि खेब माब्लाबाबो आरोबाव एनअसि हरा आरो जा एनअसि हरदों बेखौबो उइथड्र खालामनानै लायो नैबेखौसो आङो सानदों आरो हयथ' फरायसाफ्राबो बेखौनो बिखादों जाहाथे 24 घन्टानि गेजेरावहाय एनअसिनि माबा मोनसे उइथड्र खालामनायनि फिननाय मोनो बेखौसो बिसोरबो हास्थायदों दानिया फै रायजोफोर थामथियाव जों सावरायनोसै मुनमुन ब्रह्मनि गोजाम गोदान मोननै भिडिअ ससे नायदै जाफोरखौ आघात होदों बाहायथ' जों जा नुनो मोनदों बे इनसिडेन्ट एरियायाव जे धरननि खोथा बाथ्रा होनदों आरो जे धरननि माबाखौ खालामदों डिसिप्लिनखौ खालामहरहोदों अभार फनजों एबसुनि प्रेसिडेन्ट सोरबा दिपेन बर'आनोमोन ना अयनानोमोन फननि जरियते गथ'फोरखौ मुभ आउट जानो थिननायाव जिहेतु गथ'फ्रा लासैनो एंगारनानै थांदों खार गोसोम लानाया जाहैबाय सिगांनि भिडिअ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जुमुदै मुजुनाय मोनसे भिडिअ बियो आरो नैबे मोनसेया जाहैबाय नैबे जानानै थांनाय बावैसो जानानै थांनाय बिटिआर सेक्रेटारियेटआवहाय बुफाय बुसि खालामनायनि मोनसे भिडिअ बियो दा बेखौ जोबोद बाख्नायदों मुनमुन ब्रह्मआ थांनानैहाय फरायसाफोरखौ बुजायनो नागिरदों सोरखौबा लेखथायनो नागिरदों नाथाय टटेलि बियो पलिटिकेलि नङा बेयो जाहैबाय फरायसाफ्रानो गावसोरनो बुजिखानानैहाय बेयावहाय आनकन्ट्रल माने बिसोरो हमथानो हायियावहाय बेफोर जाथायखौ सोमजिहोदों दा बेयावहाय मुनमुन ब्रह्मआ बुंदों फरायनायनि बेलायाव फरायनायनि बाथ्रा बुंदों आरे मुनमुन ब्रह्म मेडाम बेखौ फरायनायखौथ' बाद हो सेक्रेटारियेट बिल्डिंआ बेयावहाय बर' सासेबो जिरायनो मोननाय नङा एसटिआ जायोब्ला बेखौथ' हयथ' नोंबो मिथिखागौ एसेबां गोरों हिसाबै आरो एसटि जायोब्ला बे दानि बेयावहाय सोमावसारनाय लाइमोनफ्रा बिसोरो फिउचारावहाय माब्लाबाबो मानसि गिदिर जानो खाबु मोननाय नङा आरो इयुन जोलैयाबो बर' हारिया जोबस्रांलांनायनि लामायाव फैगोन बेखौ नुनानैसो बिथांमोनाबो दिनैनि समावहाय होख्रावदों बांद्राय जुदि खुद्रि सारनायाव मानियाब्ला बेखौहाय खहा खालामनानैब्लाबो लाबोनो गोनां जायो नैबेसो साननांगौ बाथ्राया रायजोफोर
दिनै एसेबां लिगेलि स्ल'गान खालामबाय एसेबां होख्रावबाय होख्रावसेयावबो गावनि हारिनिखौ खोनासङाखिसै गुबुन हारिनिखौसो खोनासंबाय बियो मा जाखो बेयो जाहैबाय मोनसे पलिटिकेल गेम पलिटिकेलावहाय गेलेनानै थाग्रा गिदिर गिदिर लिडारफ्रा गाद्दि गोमाजानो गिनानैहाय बे खामानिखौ मावदों बैसोर जाहैबाय 1.5 crore बाय जोंहा जाहैबाय 45 लाखल' नैबेखौहाय नोजोर होनानै बिसोरो बैसिनि खोथाखौ खोनासंबाय जोंनि गावनि हारिनिखौ खोनासङाखिसै बेसो जादों दा बाथ्राया रायजोफोर टटेलि पलिटिकेल गेम बियो मिथिबाय दा फारसेथिं आसाम गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनि फाफ्लियावहाय सिलाय दोननानै गावगासिनो दङ बेखौ आन्दाज मोनाखै अब्ला बे समाव रायजो राजा नोंथांमोन जों सावरायनोसै नोंथांमोना ओरै नाय देरहासार बसुमतारी बिपिएफ पार्टीनि एमएलए इउटुबार सानगोन होननानै आं सावगारिखौ दिन्थिनानै होखाबाय दे नोंथांमोना बेयाव नाय दा बिथांनि फोरमायनाय मथेब्ला बिथाङा थांनाय बावैसो जानानै थांनाय जाथायावहाय लोब्बा थानाय माखासे बुफाय बुसि खालामग्राफोरखौ सीसी केमेरायावहाय केप खालामखाबाय होननानै बुंदों दा बिसोरखौ हमनायनि लाहार फाहार खालामगोन नाथाय साफ्रोमबो रायजो राजाया गोसोआव ला आरो बर' फरायसा नोंथांमोनाबो गोसोआव ला देरहासार बसुमतारीया सोर आरो मा बाथ्रा बुङामोन हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे देरहासार बसुमतारीयाबो दायनिगिरि एनअसि हरनायावहाय मिथिबायना नांगौ जायोब्ला जोङो आरोबाव लिरनानै हरफिनगोन होननायाव बेबो सासे मा साननो बुंनोहाय देरहासार बसुमतारीनि सायाव जोंनि बर' फरायसा लाइमोनफ्रा मा बुंनो साननो अब्ला बिनि फिननायखौ नोंथांमोननिफ्राय नेनानै थानाय जाबाय जोबनायाव रायजोफोर पानिराम ब्रह्म बा पानिराम ब्रह्म ना दुखु मोनदों बेसोर बेबायदि खालामग्राया मानसि नङा ना नोंथांमोननि थाखायब्ला मानसि नङा नेहात अगियान गियान गैयै ना आखु नाथाय हाग्रामा महिलारिया गियान गोनां नामा एनअसि हरग्रा हारिखौ फानग्रा बे गियान दङ नामा नोंथांनि मथेब्ला नोंथाङा जे बुंदों रोंगोरा सारा थांनाय बै समावहाय मानो एनअसि हरदों होननानै बे एनअसि हरनाय नङा बियो आख्रासुजोंहाय ज' जानानै मिटिं सावरायज्लायनानैहाय माखासे गनायज्लायनानै लानाय मोनसे प्रतिश्रुति लाइजामसो बियो माब्ला हरामोन 2006 मायथाइयावहाय दा बेखौहाय पानिराम ब्रह्मआ मोनथिबावा मोजाङैनो नाथाय बेयाव मा लिरनाय दङ बेयावहाय थाखानाय एसटि एक्जिस्टिं एसटि खौहाय खहा खालामा जासे जुदि मावनो हायोब्ला मावनो हागोन होननानै बुंनायसो दङ यानिकि मावनोनो हाखाया आरो थाखानाय एसटिनि खोथायानो फैखाया अब्लाबो बिसोरो गावजों गाव नांलाय खमलाय जायै बायदिखौहाय नाजानानैहाय बे बाथ्राखौहाय बख'दों आरो दा साफ्रोमबो बे थाखानाय एसटि होननानै बुंग्राफ्रा एसटि होनो गोसो गैयै गोजाखा मोनथिबायना दा एसटि होग्राफ्रा सोर जानानै फैदों देरहासार बसुमतारी हाग्रामा महिलारि बिसोर सानैयासो दा आं पानिराम ब्रह्मखौ बुङो नोङो बेखौ जुदि दुखु मोनदोंब्ला मानसि गाज्रि सानदोंब्ला हाग्रामा महिलारिया सोर बर' हारिनि थाखाय बेयो मानसि गाज्रि नङा खोमा जुदि मानसि मोजांब्ला बे एनअसि हरनायखौहाय उइथड्र खालामा लाथों बोखांनानै लाथों अब्ला जोंबो गनायगोन मानसिया थिगानो हारिखौ नायग्रा होननानैहाय मोनथिबायना पानिराम ब्रह्म नोंथां आरो नैथियावहाय सोर हरदोंमोन हाग्रामा महिलारिनि हरनाय लाइजाम बेयावहाय जाहैबाय हाग्रामा महिलारिया एनअसि हरदों बेयाव मा लिरनाय दङ बेयावहाय खुनु थाखानाय एसटि एक्जिस्टिं एसटिनि लिरनाय बेयावहाय मेनसन खालामनाय गैया आरो जुदि नायनो गोसोब्ला नाय आरो फरायनानै मोजाङै बुजि गोजोनथों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि